जों एम्फौ फाननानै बेसेयाव मोनगोन नोंथांमोना सानदों खोमा जोङो बारा मोनासै एम्फौआबो एसेल'मोन नालाय जों मोना नङा मोनबाय 30 हेलो हाय खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दं ना आंबो मोजाङै दं वेलकाम टू अनजालि बसुमतारी जों दिनै एम्फौ फिसा फानना बेसेबां मोनखो आरो एम्फौखौ मा खालामखो आरो एम्फौआ बेसेबां दङ नोंथांमोना नायनो इन्टारेस्टिं बा नायलांबाय थादो लास्टआवहा आं बुंगोन जों बेसेबां खामायनो हामारखो एम्फौ फाननानै जोङो 30 बेसेबां मोनबाय थुदो भिडिअ नायलांदो गाइस गासिबो मोनगोन खोमा दिनै गुमु गुमु जाजोबना दङना बिलाइखौ जा होयो बेखौनो जाजोबखा दिनै बिसोरो जा गिदिर गिदिर नुदोंना एम्फौखौ जोङो फानजोबग्रोबाय बेयो लास्टनिमोन जों बेखौ स्पेसियेल जानो होननानै आरो जोलै लाखिनो होननानै जों बेखौ फिसिखादों ओमफ्राय बेखौ जोङो फानला ओमफ्राय बेखौ जागोन आरो जोलै लाखिगोन आरो जोङो बै मोनसेखौसो जों फाननायनि थाखाय खालामखादोंमोन आरो नै मोनदों दिनै जोबोर बुरजा मोनगोन खोमा सानदों नाथाय बुरजा मोनासै एसेल' मोनदों बोथोरा अखा बोथोर अखायाव बेबायदि बोथोरावबो मोना आरो एम्फौआ ओमफ्राय नै बिथिंगाल' हमनोसै बुरजा मोनगोन सानदों मोनाखै नाथाय नै एसेखौनो एसेब्लाबो दोननोसै नै आं बेखिनिखौ हमनानै दोननोसै एसेल' नोंथांमोना नुखादों एम्फौआबो एसेल'मोन ओमफ्राय थेवब्लाबो जों मोना नङा मोनदों 3500 गाहाम मोनदों आरो ओमफ्राय 3500नि जों 1700 रानदों राननानै ओमफ्राय 100 थाखाखौ जों एसे गोजानाव बिलाइलायनायनि जेनेबा 100 थाखाखौ एम्फौखौनो बायना जादों जों होफैनो हाला होननानै एम्फौ बिदोंमोन नालाय बिनि थाखाय होबोनाय जादोंमोन बिदिबा दा 1700 रानना दङ नै रितुआ लागासिनो फैसाखौ ओमफ्राय सासे आइजोआ जेनेबा न'आव थानानै माबोरै खामायनो हायो बेबो मोनसे उपाय आरो लामा आरो जेनेबा गथ'फोरखौ फरायसालियाव दोनहैनानैबो आरो न'नि संनाय खुरनाय मावनानैबो जों एम्फौखौ लानो हायो आरो 2 बा 3 लोगो जानानै लायोब्ला ओमफ्राय बिथिं खामायनायनिबो जाबाय न'नि खामानिबो मावनाय जाबाय जेनेबा हायो आरो जेनेबा बिसोरो हाजिरा मावनाय बा माबा मोनसे खामानि मावनाया जेरै खस्थ' बिबो बिदिनो सेम एसे खस्थ'आ खम बायदि मोनो आरो आङो न'हा खारं दंफां आरो इन्दि बिलाइ थायोब्ला मानिया इन्दि बिलाइ गायनो थाखायबोथ' एसेबां जागा नाङा ओमफ्राय गय गेजेर गेजेर गायब्लाबो जायो एसे जागायाव बारि जिं जिंफोरावनो रज'यो बियो बेगरखौ हायोब्ला गारनानै लायोब्ला रज'सिगोन जों गारगोन नेक्स्टआवहा खालामबाय थादों बेबायदिनो माबा मोनसे आरोबाव बेखौनो मावगोन मावनाया ओमफ्राय एसे आलादा सिस्टेम मावगोन आरो एबारो नेक्स्टआवहा जों खारं जों लानो होनना सानदों खारं आरो इन्दि ओमफ्राय एसे अखा बोथोर नालाय दैज्लाङावहा एसे खस्थ' जागोन बेनि थाखायनो ओमफ्राय नै रितु हाथाय साना दङ बेहा एम्फौ जादों लाथा एम्फौ जाबानो एम्फौआ हाथायखौ सौफ्लंनानै हागासिनो बेहा दे बिदिब्ला नोंथांमोना मोजां मोनदोंबा शेयार खालाम लोगोफोरनोबो ओमफ्राय खामानि मावनांगौ गासिबो मावनांगौ लानांगौ जेनेबा गासैबो आइजोफोरानो जेनेबा थाइसे थाइनै गाव बायनो हानाय हौवाफोरनि सायाव दिपेन्ड खालामग्रानो गाव खामायनानै बायनो हानाय हिसाबै जानांगौ जों गासैबो आइजोफोरा गासैबो खामानि आखा फाखा जानांगौ ओमफ्राय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगोफोरनो शेयार खालामना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना ओमफ्राय अननानै साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोननि थुलुंगायानो आंबो जेनेबा आइजोफोरखौ खामानि मावनाय बा मा खालामनानै जों खामायनो हायो बेखौ देखायलांनो सानदों दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो बाय बाय रितुआ लाथाखौ जायामोन फिसा मामानिफ्राय मा जागोन मम' सब आरो बेदर जागोन रितुआ बेदर नै गाइस मोजां